महरीपारा रिजार्भ फुटबल क्लाबनि दैदेननायाव बेवहाय फुटबल टुर्नामेन्ट जादों महरीपारा हाइस्कुल फिल्डआव हायार सेकेन्डारि फिल्डआव आरो दिनै बेवहाय खाग्राबारि फुटबल एफसि आरो मागुरमारि फुटबल एफसिनि गेजेराव फाइनेल मेचआ सोलिगासिनो दं। दासिम 0-0 रिजाल्टआ। नैबे समाव गेलेनाय बिथांखौ बिटिआर जिहेतु सरकार नोंथांमोननि सरकारा मा राहाजों लागोन जिहेतु फैबाय थानाय समाव? जागोन जोंनि जाखांफुनाय जायफोर गेलेगिरिफोर बिथांमोननो सुबिदा होनांगोन जोङो जिहेतु दिनै बिटिसि ओनसोलाव माखासे रोंगौथि गोनां फुटबल प्लेयारफोर दंसोयो आरो बिथांमोना जिखिनि मोजाङै स्कप मोनाखै बिथांमोनखौ स्कप होयोब्लानो बिथांमोना आरो बांसिन मोजां रोखोमै गेलेनो हागोन। बेनि थाखायनो जों नाजागोन। दिनै बिटिसि सरकारा माखासे खामानि मावनो थाखाय थांखि लादों आरो बे थांखि बायदियैनो मोनसे उनाव मोनसे फारि खामानि मावलांबाय थागोन। जिहेतु नैबे जिहेतु फिल्डआ एसे गोग्लैसोनानै दङ सारनि बियाबावनो सारा बेखौ फोसाबनायनि माबाफोर राहाफोर लागोन? दासिम कमिटिया जेबो बुङाखै, बुङोब्ला नाजागोन जों। ফুটবল ক্লাবৰ উদ্যোগত আমি পঞ্চম বাৰ্ষিক ফুটবল প্ৰাইজ মানি ফুটবল খেল প্ৰতিযোগিতা অনুষ্ঠিত কৰিছোঁ। আজিৰ চূড়ান্ত খেলত অংশগ্ৰহণ কৰিছে মাগুৰমাৰী ফুটবল ক্লাব আৰু খাগ্ৰাবাৰী ফুটবল ক্লাবে। আমি ফাইনেল খেলখন উদ্বোধন কৰিবলৈ আমি আমন্ত্ৰণ জনাইছিলোঁ বিটিচিৰ জলসিঞ্চন বিভাগৰ কাৰ্যবাহী সদস্য গণেশ কছাৰী ছাৰক। তেখেতে আহি খেলৰ শুভ উদ্বোধন কৰি গৈছে। ইতিমধ্যে আমাৰ ফাইনেল খেল চলি আছে। আমি মহৰীপাৰা ৰিজাৰ্ভ ফুটবল ক্লাবে পঞ্চমবাৰৰ বাবে এই ফাইনেল খেলা আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ। আশা কৰিছোঁ আমি ভৱিষ্যতেও ইয়াতকৈ আৰু ভালকৈ ফুটবল কম্পিটিশ্যন আমি পাতি যাব পাৰিম। ধন্যবাদ। কিমান মানে দল আমি 8টা দল মাতিছিলোঁ। কোৱাৰ্টাৰৰ পৰা খেলা হৈছে, কোৱাৰ্টাৰ ফাইনেলৰ পৰা আজি ফাইনেল খেল চলি আছে।